लोगोफोर बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय जासिहरजोब्बाय दे आंनि भिउस नायगिरि बिथांमोन लोगोफोर आं दा फैदों हाजोनि मोनसे दाउखाजानखौ आं नोंसोरनो देखायगोन आरोना नायलांबाय थाबानो जाबाय ओरैबायदि जा बेसेबा गोबाव जाबायमोन हाजोआव दाउखाजान नुफैया फिसालै लोगोफोर नै नायदो माबायदि दाउखाजान फिसा दे लोगोफोर नाय आरो बिनिख्रुइ गिदिरसिनखौबो देखायगोन आङो दसे उनाव नुनो मोनसिगोनबो नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर नायलांबाय था दाउखाजान फिसाखौ आरो मोनसे मोनबावबाय नै नायबावदो आरोबाव नायबावदो दाउखाजान फिसा बियो दाउखाजान फिसा नायदो नै नायदो बरिया हलिनि मुङाव हलि फुजानि मुङाव सोरबा गय जरा फाथै जरा बावनानैबो गालांबाय नै दसेनि उनावनो नुलांबाय थाबावगोन आरोबाव नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नै दाउखाजान गिदिरा मोनबाय मिथिबाय मोनबाय नै बेनो लु बालुखा गोजौदा दैयानो गैला अखाबो हानाय गैला मानायबो गैला रानजोब्बाय जेरैबो रानजोब्बाय र' नोंसोरनो गाहायाव थांनानै देखायगासिनो आङो नायलांबाय थाबानो नै नायद' माबायदि नै आं बेखौ जाहैबाय एसे गोजौनिफ्राय खेबदों आरोना नै जा जरनाया गिदिरथार नै बेजों ओंखारबोनांगौ मोनबाय नायदो र' गाहायाव थांनानै देखायगासिनो आङो गाहायाव थांनानै फाइनालि फैयै खस्थ' खालायै मोनफैबाय जों दाउखाजानखौ नायदो हाय नायदो ओरैबो दंबावो सानै ओमफ्राय बै गोजौआवबो दङ नै नायदो बालायलायनायलै बेखौनो बिसिबांबा खस्थ' खालायनानै दासो सफैनो रोंबाय आरोना नोंसोरबो फैयोबा आंखौ कन्टेक्ट खालायनो हागोन नाम्बारखौ आं माबायाव होनानै दोनगोन डिसक्रिपसनाव मिथिबाय नै बिउटिफुल लोगोफोर दाउखाजान बरिया बिउटिफुल नायबाय थानो लुगैलायसिगोन नोंसोरो नायदो माबायदिनिफ्राय गेलेबोयो नायदो नुबाय boriakah दाउखाजान दैयाव दुगैसिगोन दे लोगोफोर नायलांदो माबायदि जायो माबायदि बरियानो
जों दुगैखांबायबो थांनोबो ओंखारबाय नै जों थांनोसै बे